जोंनिया नाथाय मा गावजों गाव ट्रल बानायलायनाय गावजों गाव मेम्स बानायलायनाय गावजों गाव हाखराव खोख्लैलायनाय गावजों गाव दान्थे बिदान्थे एकदम राजनितिकनि अर सुनानै होलायनाय बुलायनाय सोलायनाय हनै दोनखारलायनाय हौवा हिन्जाव लांखारलायनाय बांद्राय अभार स्मार्टसो बुंलायलांगोन दा हेलौ नमस्ते नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ वेलकाम बेक टु माय जे जेकमा मुसाहारि इउटुब चेनेल जोङो दा जोंनि डिउटियावहाय ओंखारलांनोसै नाथाय आङो सिङावहाय डिउटिनि खामानि मावनाय मानायखौ आं दिन्थिनो हानाय नङा नङाब्ला मेनेजारा सारा रायगोन अब्लाबो आं जा हायो बेबायदिनो फंफा फंनै माबा माबि बुंलाबायनानै खोन्थानोसै आरो ना मा होनो नोंथांमोन माबानाय आङो नोंसिनो माबा मोनसे स्टोरी खोन्थानो दहाय आङो जोंनि बे रुम खाथियाव थांनानै रुटि जाहैदोंमोन ओमफ्राय दानिया आङो रुटिजों लोगोसे माबा बल्डार बायदि जाफादों आरोखि गोथाव गेस्रेम जानायाव बिराद गोथाव बेखौ जाफादों आङो मोननैजों 10 थाखा नामा बियो ओमफ्राय आङो खननै जादों आरोखि बेखौ दानिया ओरैबायदि जाबायना काहानिया बेवहाय जाखांबाय जाखांनानै आङो बेसेबां जाखो होननानै सोंबाय आरोखि बेसेबां जाखो मेडाम होननानै बुंबाय ओरै ओरै जा मिनिना मान जाबाय आं कितना है आंटी कितना है मैडम व्हाई अरे यार क्या ऐसा है होनबाय ओमफ्राय दानिया बुंबाय ओरै oh my god मा बुंनाय जाखो बेलाय सानबाय आं ओमफ्राय दाना गावनि बेगनिफ्राय हाननानै दिन्थिबाय आरोखि 20 थाखा गांनै 10 थाखा गांसे अब्लासो बुजिबाय आं 50 थाखा जाबाय ओ 50 हो गया ना ऐसा बोलना चाहिए आंटी होनबाय आं लास्टआव ऐसा ये 50 है ना ऐसा बोलना चाहिए ऐसा दिखना चाहिए सिम्बल होनबाय आं ओमफ्राय दानिया आङो ब्लड फैबाय आं जा जायोलै सबायथि बुजिलाबाया ओरैजायहाय हिन्दीखौनो बुजिया मिन्थिगौ हिन्दी जानला मोनला रायलाया ओरैजाय गावसिनि मालायालाम भाषाल' रायलायो जोंनियासो बाब एसेल' रोंनांगौ जोंनियाथ' दा बुंसै एसामिसा मैं आसामपुरा आहिसु मैं चिरांपुरा आहिसु मोर नाम उमुक थुमुक थुमुक मोर देवता बा बर'आ सासे बर'आ साब्रै साबा लोगो थाबाव सानै साथाम साब्रै लोगो थाबाव नाथाय हारसा सासेल' थाबाव होमबा बेजों मा रायलायगोन एसामिस जोंनिया हारसा ओमफ्राय हारसाफ्रा बुरजा बर' गाव हारसिंब्लाबो मा रायलायो एसामिस सोरबा एसामिस एबा दस्रा हारिया बर' बुजिखायोब्लाबो बेजों बर' रायलायालासिनो एसामिस साला अभार एटिटिउड गावनि एरियायावनो जों बेंटल बायदियावनो थांलाय सोर साबैसेया दखानदारफ्रा बर' रायलायो देन्जार सानलै बिसोरो जोंनि एरियायाव थानानै जोंनि रावखौनो रोङाब्ला गल्ला साननानै नायदो देन्जार एसामिसफ्रा मोनसेल' टारगेट बिसनिया ट्राइबेलफोरनि रावखौ फोथैजोबनानै गावसिनि राव बानायनांगौ बेल' बिसनि मेन टारगेटआ आरो बेंगलि ओरैनिखौलाय दा बुंसै जायफ्रा बेंगलावहाय दखान होदों बेंगलि मारवालि दस्रा दस्रि अनेक हेनथेन थैलाय बुजिलाय जोंनि भाषाखौ रायलाया बिसोरो जोंहासो बा एसे रोंबानो खटपरा हिसु इनसु मैसेंसु संहायसिसु अभार एटिटिउड बांद्राय बेबायदि दा रायलायदे नांगौब्ला ओरैजाय हिन्दीखौनो रायलाया फाग्ला आरो जोंनियासो बा देखायनाया जालायथारोना जोंनिया एसे देखायो स्मार्टआ बारा आरो ओरैजाय जानला मोनला बांसिन मानसिफोरखौनो मालाबाबो सर्ट पेन्ट गाननानै बेरायनाय नुनाय नङा बांसिनानो लं पेन्ट आरो ओरैजाय urban एरिया
सिटिथारावहाय माबायदि आं बेखौ बारा मोनथिला खिन्थु जों नुबाखै बारा कापोल बेरायलाबायनाय नुवा ओरैजाहाय डेन्जारसो आरो जोंनि दखान एफा टाउन माबा बिल्डिं दंलायो न' टाउन बायदि होमबाबो सादसिन नुवा नों कापोल जोंनियासो बा बेंटलाव थांबानो कापोल ओरै माबा मोनसे गौरां पार्कआव थांबानो चाइनानि करियाननि माबा माबि जाबा चाइना करियानफ्राबो हास्लाबबावला जोंनि कापोल बेरायनायाव आमेरिकाफ्राबो हास्लाबबावला मा डेभेलपमेन्ट जादों जोंनि एरियायावहाय देखायनायासो बांसिन ना जोंनिया देखायनो बिराद मोजां मोनो जों आंखौनो आं होनदो आंबोथ' एसे देखायनो मोजां मोनो ना नाथाय बिसोरना बेबायदि नङा गावबा गाव खामानि सोराङोब्लानो गावबा गाव नोंबा नों आंबा आं रावजोंबो एना एनि गैयालै ओरैहाय जोंनिया नाथाय मा गावजों गाव ट्रल बानायलायनाय गावजों गाव मेम्स बानायलायनाय गावजों गाव हाखराव खोख्लैलायनाय गावजों गाव दान्थे बिदान्थे एकदम राजनितिकनि अर सुनानै होलायनाय बुलायनाय सोलायनाय हनै दोनखारलायनाय हौवा हिन्जाव लांखारलायनाय बांद्राय अभार स्मार्टसो बुंलायलाङो दा बुंबाय थाबाबो बिदि आरोखि ना जोंनि डेभेलपमेन्ट माने जोंनि एरियायावहाय इलिटारेट बांसिन थायो नालाय जोंनियाथ' इडुकेटेड नङाना मानसिफ्रा लासै जाबोगोन र' जोंनियाबो नाथाय जोंनिखौ नायहरोब्ला बांद्राय जोंनिया इडुकेटेड जायोब्लाबो जोंनिया अभार वेस्टार्ननिसो बारलांखागोन बायदि मोनखायो आं दा जोंनि दा प्रेजेन्टेसनखौ नायब्ला चाइना जापान आमेरिकाफोरबायदि बेबायदिसो डाइरेक्ट वेस्टार्नखौ डाइरेक्ट फल' खालामखागोन बायदिसो मोनो नाथाय ओरैजायना रावबो हिर' बलिउडनि सासेबो हिर'इननि फट' नुनाय नङा बलिउडनि सासेनिबो फट' नुनाय नङा नोङो दखानफ्राव मिथिगौ खालि गावसिनि साउथनि बै दाख्लै सासे साउथनि मालायालाम एक्टर थैदोंमोन ना सेंग्रानो मा नाम मोनथाय गोसोमा खालि दखान हटेल बेनिल' फट' गोजा ओरैबायदि रेसपेक्ट होयो बिसिना कालसारनि मानसिखौ ओरैबायदि अनसायो दा बुंसै बलिउडनि सासे नङा खालि गावसिनि ओरैजायनि मालायालाम एक्टर साउथनि एक्टर बिदिखौल' नुगोन आरोखि जानला मोनला नुवा जोंनियासो बहा बेंटल थांबानो शाहरुख खान सलमान खान पेप्सि रणबीर सिं लाइक दैट एक्सेट्रा जायखिजाया आं बारा जेबो बुंनो थांला बुंनायफ्राव माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो जोङो दा डिउटियाव ओंखारलांनोसै दायो लोगो मोनफिनगोन बाय बाय